हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियल इउटुब चेनेलाव दा SSC कनस्टेबल थाखाय मोजां आपडेट दा जायफ्रा गोबां नेगासिनो दंमोन दा फाइनाली नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट होबाय SSC आ दा लोगोफोर भेकेन्सि बारायबाय दा बे भेकेन्सिया बेसेबां जाखो आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ लाबोदों दा भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो आरो एप्लाइ खालामो दा बिनि लास्ट डेटआ 30 नभेम्बर दा जों बुंखादोंमोन 50,000 आसा खालामदोंमोन नाथाय लोगोफोर दायो 45,000 जाबाय दा बेखौनो जों नायसै भिडिअखौ गोबाव खालामा दा जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनहा हानाय एसेबां साबस्क्राइब खालाम बेफोरबायदि लेटेस्ट आपडेट मोननो दा फाइनाली नै बे जाबाय अफिशियल नटिफिकेशन दा बे अफिशियल नटिफिकेशन लोगोफोर स' बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों रिसेन्टलि होदों दा बेयाव भेकेन्सिया 45,284 जाबाय स' नोंथांमोना जोबोर चान्स थासिगोन दा हानाय एसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो एप्लाइ खालामो बेनो जाबाय SSC कनस्टेबल आरो बे एग्जामा जागोन जानुवारि 10 निफ्राय स्टार्ट जासिगोन अनलाइन एग्जाम जागोन हिन्दी आरो इंलिश नोंथांमोना मोननै लेंगुवेज चान्स मोनगोन जेराव नोंथांमोना अनलाइन एग्जामबो होनांगोन